Ismen, जोंना बैग्रि मोनबाय आरो नै दा जोङो जाफैगासिनो क्लेब क्लेबनो गोदैयानो बैग्रियालाय हाग्रा अरनबारि गेजेरावसो नै जेरावबो नुहुरस'वा माहरस'वा नै जायगाफ्रा फिथाइया गाहायावनो खाबानो मोनजायो गासिबो गिलु बालु जायगायावसो दंफैयो नागिरना मोना लामाखौनो लागाव बैग्रि जानो फैदो नै गाइस सबद' गोदैखा जाबाय बैग्रि जानो फैदो बैग्रि प्लास्टिक लागायबा udah mulai nang benda. Tosal satu. Kemana nafsi tuan? Nih kemen bau sini. Kenapa menang sama kondakan? Bandu badan dia nani lana pina ni tapi nam deh. Nih gahayaवनो लेमलायनाय गंलायनां गोजायो. फाग्ला दंखायो दै फिथाइया क्रि नो जाबाबो जाख'नाया लोगोफोर नै आयै नै जों फैनाय लामायाबो देनजारबावसो नै लामायानो गैया एरसेसो फैदो नै देनजारसो बैग्रि जानायाव गैलाफोरा बा बुंना हाग्रा बारिबाबो सौसि फैनानै जाफैबाय आरो नागिरनो मासे गोदै गोखै सयथिबा लौलाजोबखाबाय साथामल'बावसो जोङो दा ओंखारलांनायखौ नाय दै हाग्राबारिनो देनजार जायगा खिन्थु देनजार जायगा इयो नै अरनबारि गेजेर नागिर फैना जाफैबाय आरो बैग्रिखौ जोङो जागासिनो दं जा होदो बिराद गोखै हाथाय साथाय खैबायलै दिनैसो फार्स्ट टाइम जादोंना बैग्रि जानायनि बोथोरानो सफैथ'वाखै दासो सफैहां जादों बानलु बाथोन देदो फैनांगोन जानो साननैसोआवनो नै लामाया उदा हाग्रानि नै ओरैबायदि जायगायावसो दं बैग्रियाबो ना नागिर साथामजोंनो जाफैदो नै जों नागिर नै बैग्रि बिफाङा बेनो नै ओइ गोमोनथा दं थाइथामसो जानो उदै बुंनाय मोनलायबाय बे जायगायाव बारा गोबाव थाजाया जों दा थांसै आयु लामायाबो गैथारालै ओइ रेथ'ब्रा र' गिलु बालुलै थांसै गाइस मालाबा सम लाना फैलायसिगोन बारा थाजाया इफोराव जागाव नै आन्दायदों नामा लामाखौ देनजार हाग्राबारि फैथारदोलै सिलाय बाब जं बुस्थु दे हाग्राया गोजालै आसला इब्रेलायदो बैग्रि जानो बिदि एरसो फैलायनांगौ आरो नै इना मोनथ'वाखै माने इना मोनाखै जों उन्दैयाव फैनायानो आरो पुरा लांदां गोजामोन इयो जों उन्दैबा लांदांमोन रायो नै दहाय लामा आन्दायनाय माथो इजियानो मोनफैबाय नै इयावनो नैबो नै बैग्रि अयथासार बैग्रि एरसो दासोलफोरा एब्लेलायगोन दा आरो बिसोरो नै थांदो अबेजोंबा गोदोनि लामाखौ नागिरनानै बगरी खाबा ऐसे आम्ही खाई आलू आरो खैया जायो
दैमा गरान मोनबाय आरो हाग्रा फांनैजोंबाव थांदोंमोन दै बाज्रुमा थांसैथ' दैमा गोरान मोनबाय नै दैमा गोरान नैयावबो जायोमोन जोङो दा गैला आरोलै बोग्रिया सोरबा दानफायबाय नै थ' दैमा गरान गरान थांसैथ' आदि जानानै बासि जानाया